बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो गासिबो राजखान्थियारि हान्जाफोरानो जयनिं हाबाफारि लानानै गावबागाव हान्जाखौ गोख्रों खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बिटिआरआव गोदानै सोसनजानाय ओनसोलफोरावबो मोनफ्रोमबो राजखान्थियारि हान्जाफोरा गावबागाव हान्जानि गोहोमखौ बांहोनो नाजादों। बे बिथिङाव बिपिएफ हान्जायाबो उन जानानै थायाखै। बुधबारखालि बिटिआरआव गोदानै सोसनजानाय सनितपुर जिल्लानि बाथासिपुर ओनसोलनि अनसुमै गामियाव बिपिएफ हान्जानि जयनिं हाबाफारि जालाङो। बारग' मन्थ्रि रिहुन दैमारिनि नुजाथिनायाव 300निबो बांसिन सुबुङा बिपिएफ हान्जायाव हाबो। बे जयनिं हाबाफारियाव बारग' मन्थ्रि रिहुन दैमारिनि अनगायैबो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि रबिनसन मुसाहारिखौ लाफानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। केन्डिडेट बिथाङा सासे बिरखां मुसाहारि नोंथांखौबो फैनो खावलायबाय। बिथाङा सासे रामेश्वर ब्रह्म बिथांखौबो खावलायबाय। आरो पार्टिनि फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय। नोंथां फैदो। आरो दैमारि बिथांखौबो नुजाथिफैनो खावलायबाय आरो अरखि बिथांखौ नामखौ बारग' जाहा रबिनसन मुसाहारि बिथाङा जोंनि केन्डिडेटनि टिकेट दाबिदारि बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। जोंस्रां बसुमतारी सान्तिपुर शिव बोराइ फारसि धरेन नार्जारि बिथांखौबो फैनो थाखाय खावलायबाय। राजीव बिथांखौबो फैनो खावलायबाय। मंगल बसुमतारी बिथांखौबो खावलायबाय। दायो गासैबो जाखांबाय लोंखांबायब्ला सिरिबाङै जिरायफिननो थाखाय खावलायबाय। जोङो मिटिंखौ जागायफिननोसै। केन्डिडेट बिथाङा सासे बिरखां मुसाहारि नोंथांखौबो फैनो खावलायबाय। बिथाङा सासे